खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ तेजपुराव उदालगुरिनि सासे बर' आइजोआ खेबसेयावनो साथाम खुदिया जोनोम होदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेंबारि बाथियामारि गामिनि मरमि बर' मुंनि सासे बर' आइजोआ तेजपुरनि तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव खेबसेयावनो साथाम खुदियाखौ जोनोम होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला खेबसेयावनो साथाम खुदिया जोनोम होगिरि बिमा एबा आइजो मरमि बर'आ दायो मोजां थासारियाव दं। लोगोसे जोनोम जागोदान साथाम खुदियाफोराबो मोजाङैनो दं। रिमल बारहुंखाजों आसामनि दाब दाब जायगायाव दासिम गासै साथाम सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 18निबो बारा जखम। सासे मरिगाव जिल्लानि, सासे कामरुप जिल्लानि आरो सासे कामरुप मेट्र' जिल्लानि। मरिगावनि गुरुकुल एकाडेमिनि थाखो 10नि फरायसा कौशिक आम्फेया अट' रिक्सायाव थांबाय थानाय समावनो फांसे बिफाङा अट' रिक्सायाव गोग्लैसिननानै जिउ खहा जायो। बेबादिनो कामरुप जिल्लानि पालासबारि बियाबनि सिङाव थानाय राजापुखुरि गामियाव 60 बोसोर बैसोनि लाबैनो कुमारी मुंनि सासे आइजोनियाव बिफाङा गोग्लैसिननानै जखम जायो। जखम जानाय आइजोखौ GMCHआव थिसननाय जादोंमोन, नाथाय डक्टरा थैनाय फोसावो। बेबादिनो गुवाहाटीनि नवज्योति नगराव फांसे बिफाङा न'आव गोग्लैसिननानै 20 बोसोर बैसोनि मिन्टु तालुकदार मुंनि सासे सेंग्रानि जिउ खहा जायो आरो बिफा 54 बोसोर बैसोनि बिबेक तालुकदारा जखम जायो। गोबां सुबुंनिफ्राय इमोसनेल ब्लेकमेल खालामना रां दाबिना बारग' NDPफोरजों हमजानाय कान्तेश्वर बर'नि इमोसनेल ब्लेकमेल खालामना रां दाबिनाया मोनसेनि उनाव मोनसे सोराङाव फैगासिनो। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर हालामनि औगुरि बेलखना गामिनि सुबिन बर'निफ्राय 10,000 रां लानानै थाङो कान्तेश्वर बर'आ। थांनाय साननैसो आगोलाव सुबिन बर'नि बिसि अन्जु बर'आ बहाबा खारखोमालांदोंमोन। बिनिफ्राय कान्तेश्वर बर'आ सुबिन बर'नि बिसि अन्जु बर'खौ हमनानै दोनबाय होननानै सुबिन बर'नियाव गारि भारा नांगौ, जों मानसिखौ हैनो थांनि होननानै सुबिन बर'निफ्राय 10,000 रां थगायनानै लानानै थाङो। मख'नो गोनांदि मोनसे श्रुत सुलुंनि बिथाजों संदाननानै मैया बारग' NDP हान्जानि माखासे सोद्रोमाफोरा गुवाहाटी नोगोरमानि मालिगावनि आइदेनगाव हाजो थिखिनियाव हमनो हादों कान्तेश्वर बर'खौ। हमजानाय इमोसनेल ब्लेकमेलारखौ नलबारि जिल्लानि सिङाव थानाय राङाफालिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। नगावनि राहायाव मोनसे बिखा खामथावना जाथाय। अन्थाइ बिखा बिफाया गावनि असे फिसाखौ बुथारदों। बे जाथाया जादों नगाव जिल्लानि सिङाव थानाय राहा बारापुजिया साखाथिनि खाप्लांकुसि गामियाव। 22 बोसोर बैसोनि सुवारात सेनापति मुंनि सासे अन्थाइ बिखा बिफाया गावनि फिसा 2 दाननि खुदियाखौ बिमाया न'आव गैयै समाव बुनानै बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला अन्थाइ बिखा बिफाया ड्राग एडिक्टेड। बायजोआव ओंखारलांनाय बिमाया न'आव फैनानै फिसाखौ जिउ गैयै थासारियाव नुफैयो आरो लोगो लोगोनो देहा फाहामसालियाव लाना थाङो, नाथाय डक्टरा थैनाय फोसावो। बे जाथायनि उनाव पुलिसआ दायनिगिरि बिफाखौ खायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।